Bye bye. Nè, đi. Hello everyone, lwgw and welcome back to my channel. ओमफ्राय लोगोफोर आङो साथारलायलायना ओंखारबाय आरो दिनैहाय ओमफ्राय मायाव थांगोन होनना बुंब्ला आं रुपसआव थांनो नागिरदों। अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला फैदो आंजों लोगोसे। ओमफ्राय लोगोफोर जे दिनै भिडिअ मानि सायाव जागोन होनना बुङोब्ला आङो दा मा होनो दायो थांगासिनो जोंना मामा देरसिननि माबा आरो दिनैहाय सारादु। खै थारिखआव थैयामोनथाय आं बावबाय। ओमफ्राय दिनैहाय सारादु दङ। दा बेयावनो थांगासिनो दङ। ओमफ्राय सानबाय ब्लग लानो ओमफ्राय नायनोसै लानानै दोनबाय आरो ब्लगखौहाय। ओमफ्राय थांनानै सोर सोरखौ लोगो मोनो दा लानाय जाबा लानोसै नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोरनि आङो काजोगाव सफैबाय। ओमफ्राय काजोगावनिफ्राय सफारिघाट थांसिगोन आरो दायो। गारियाथ' बेनो मानसि जायाबा खारखाया थोयैनोबो 1 घन्टाबो जागोन मालाबा मानसिनि सायावसो आरो। दा नै थांसै अब्ला नायलांबाय थादो। लोगोफोर दायो नै सफैबाय आङो सफारिघाट। ओमफ्राय बेयाव ओंखारसै ओमफ्राय बिनिफ्राय ओंखारखांनानै टट' नङाबा जिखुनु गारि एभेलेबेल खारखायो गाखोनानै थांसै आरो। ओमफ्राय नै दा आङो ओंखारसिगोन। दा बिराद खस्थ'यै फैनांदों आङो बे गारियावहाय मानसिबो बिराद बुरजा। ओमफ्राय प्लास आं गाखोनाय जेनाखि सिटनि गाहायावबो मा दोनदोंमोनथाय जिखुनु बस्था आरो बिराद प्रब्लेम जादों। आरो बेजों लोगोसे आङो ओइदिनखालि गाननाय जेनाखि आउटफिट एसे टाइटमोन। आं टाइट फिटिंसो गानलांदोंमोन बेयाव एसे प्रब्लेम जादोंमोन आरो। स' नायलांदो लोगोफोर अब्ला। ओमफ्राय नै ओंखारनानै डाइरेक्ट अट' गाखोबाय। अट' गाखोनानै आङो दायो थांगासिनो दङ गौरिपुर। ओमफ्राय गौरिपुराव एसे बायदिसिना लानोसै ओमफ्राय डाइरेक्ट थांसिगोन आरो आङो मामामोननि न'आव। लेट्स गो। ओमफ्राय नै लोगोफोर फैयै फैनानै नैबे जायगायावहाय दालां बायनाय दंमोन आरो। ओमफ्राय बावहाय फुरा गारिफ्रा जाम जानानै दंजोबोमोन। ओमफ्राय दसे नेनांबाय। ओमफ्राय भिडिअखौ आं बरफबो लानो बाबाय। ओमफ्राय नैसै फाइनालि आं दा गौरिपुर मोनफैबाय। गौरिपुराव ओंखारनानैहाय बिदिनो जेबोथ' जिनिस लायासै आं आइनाव सोंहरदों मा मा लानानै थांनांगौ होननानै। ओमफ्राय जेबो लाबोनांला मानांला होननानै बिसोर जेबो जाखाया होननानै स्प्राइटखौनो लानानै फैबाय आरो। सरि स्प्राइटथ' नङा माउन्टेन डिउ। ओमफ्राय दायो थांगासिनो आङो गौरिपुरनिफ्राय टट'जों रुपसिसिमहालागै। नायलांदो अब्ला लोगोफोर। কিবা ক ভাষণ মার। বাবু বাবু খালি একটা এসে খালি একটা এসে আর কি করি মানুষের তুলবে একটা এসে তোর চ্যানেলটা। ओमफ्राय लोगोफोर आङो सहैनानै बिराद उन्दुदोंमोन दसे सम। ओमफ्राय उन्दुखांनानैहाय आङो सिखारनानै बेबायदि दाराजोंहाय जिरायनानै दंमोन आरो। ओमफ्राय आंथ' भिडिअखौ लायाखै बे भिडिअखौ बिनानावसो लानानै होदों। ओमफ्राय आइनि जेनाखि गासिबो न'खरनि मानसिफोरखौहाय आङो इन्ट्रडिउस होनो हायासै नोंथांमोननि गेजेरावहाय। अब्लाबो नायलांदो नैबे जाहैबाय जोंनि आइनि जेनाखि बिनानावनि फिसाला आरो। नैबे आब' गासिबो फैजोबदों आरो न'खरनि मानसिफोरा। आइनि बिब' बिनानाव बिनिफ्राय आइनि बिब'नि फिसाजोफोर बिनानावनि फिसाजो फिसाला बेफोरबायदि गासिबो फैजोबदों आरो। दा जों गासिबो ज'नै ओंखाम जानो ओंखारलांबाय। ओमफ्राय ओंखाम जाग्राखौ मोननै बानायदों आरो। मोनसेया मिरामिस जाग्रा ओमफ्राय मोनसेया नैबे जों थांबाय थानाया बेदर जानाय आरो। बेवहाय बेदर जानाय बानायदों। ओमफ्राय बे मोनसेजोंहाय बानायदोंमोन मा होनो मिरामिसनि आरो। आं मिरामिस जाग्रा खथाखौहाय आङो खेबनानै लानो रोङासै। एक्सुवेलि भिडिअखौ आं खालामखायाखै नानि मोनसे खालामना होदों जास्ट मेम'रिनि थाखाय आरो। आरो उन समफोरावहाय नायनो थाखाय
ओमफ्राय होनबाय आब'मोनहाबो आयंमोनहाबो मादैमोनहाबो गासिबो जे गोबावजों लोगो मोनलायनाय बे लोगो मोनलायनायावनो भिडिअ लालायनानै मोनसे मेम'रि थायोब्ला जाहाथे उन समहालागैबो नायनानैहाय बेफोरबायदि होननानै भिडिअखौहाय नानिखौ खेबहोदों आरो आंथ' ओरैनो भिडिअखौ लायाखैमोन आङो लायोब्ला खिन्थु सिगांनिफ्राय लानो हायोमोन आं खिन्थु आं लायाखै आं थांनानै बिदिनो बिसिना दैहि माबा माबि जाहैयोमोन आरो आं बेखौ जायासै साहा जाबाय साहा लोंबाय ओमफ्राय बिस्किट सरबत बायदिसिना लोंबाय ओमफ्राय लोंनानै आं माखासेखौ जायासै आरो आं दसे थानानै उन्दुबाय ओमफ्राय उन्दुसोन आङो एसे गोबावैनो उन्दुदों ओमफ्राय उन्दुखांनानै 2:30सोबा जोङो ओंखाम जादों 2:30सोबा ओमफ्राय आंहा फैफिननांगौमोना आङो बिदिनो 3:30सोआव ओंखारबोदों आङो बिसोरनिफ्राय मादैमोननिफ्राय सरि आनैमोननिफ्राय ओमफ्राय नै दा जों ओंखाम जानोसै नैबे आंनि खाथियाव आइ जिरायदों ओमफ्राय आइनि सिगाङाव जिरायदों आब' देरसिन ओमफ्राय आब' देरसिननि खाथियाव जिरायदों आब' देरसिननि बिनानाव बेबायदिनो अनेक आरो ओरैजोंबो आब' दङ बिनानाव फंबाय बेफोरबायदिनो गासिबो ज' न'खरनि गासिबो जाबाय একটা বেটি প্রথমটা তারপরে আরো গাও খাড়ি আরো হবো 6 মাস মোনা শাশুড়ি তো আহে নাই কিয় নিরামিষ খাবো না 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 কার শাশুড়ি দিলে রূপে খারাপ লাগছে শ্বশুরি ঝামেলা বেশি না নিরামিষও আছে माबा जाखानाया ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जिरायनानै दं थांसिगोन माबा जाबाय टाइमा बेसे जाखोथाय 3:30 जाबाय फुरा आइया ओरैनो हर मामा उन्दुफिनबाय बाय बाय दे दीदी प्रियंका बाय दीदी ओमफ्राय लोगोफोरा थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय नैबाव दङ फट'आवहाय बिनानाव सानै फंबाय सासे ओमफ्राय नैबे जाहैबाय आइनि बिनानाव आरो आइनि बिब' देरसिन ओमफ्राय बाहाय दङ ओरै खावसेजों फंबाय गासिबो ओमफ्राय आब' देरसिन ओमफ्राय बिनानाव बाजै ओमफ्राय बेबायदिनो दङ आरो गासिबो ओमफ्राय जेनाखि आब'नि गुमैमोनहा ओमफ्राय आदैमोनहा बिसोरो फट'आव थायासै माखासे खामानियाव बेस्थ' थाबाय ओंखायनो देखायनो हायासै आरो बिसोरखौहाय अब्लाबो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो आङो कमेन्ट मोनगोन होननानै आसा खालामबाय नोंथांमोननिसिम स' बाय बाय